खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गायगायथाराव दङ प्रमद बर'आ जेबो गोदान खामानि मावाखै हाग्रामा महिलारि मावनाय खामानिखौसो फिथा हासयो 5 दानाव सोर मन्थ्रिया मा मावखो नायबिजिरदों गिबि मन्थ्रिया गसाइगावआव ट्राकनि थाव टेंकिनिफ्राय 10 कोटी रांनि आफिं हमदों फ्लरिना गगैया सुपार डेन्सार चेप्टार 4 नि चेम्पियन 68 बोसोर उनाव एयार इन्डियाखौ टाटा ग्रुपआ भारत सोरखारनिफ्राय बायफिनबाय दावबायारिफोरनि गोसो बोनो थाखाय मानास हादोरारि हाग्रामा पानबारि रेन्जआव माथाम गान्दानि आगान कर'नानि मोन्नैबो ड'ज भेक्सिनखौ लायाब्ला जेबो सोरखारि अनसुंथाइ मोननाय नङा दानिया दङ आबुं रादाब प्रमद बर'आ बिदिसेयाव जेबो गोदान खामानि मावाखै हाग्रामा महिलारिया मावना गालांनाय खामानिफोरखौसो बिथा हासयो बे बाथ्राखौ बुंदों बिदिसिनि बारग' एमसिएलए सभाराम बसुमतारिया मख'नो गोनांदि 22 नं गसाइगाव बियाबनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव सभाराम बसुमतारिया प्रमद बर' दैदेननाय बिदिसि सोरखारखौ बेबादि गोख्रों रावजों सावरायदों आरो दानि बिदिसिनि गाहाय सोद्रोमा प्रमद बर'आ बिथांखि आरो समायखिराल' होयो जेबो हाबा मावनो हायाखै हाग्रामा महिलारिया मावनाय खामानिखौल' फिथा हासयो बेनिखायनो रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनला बिपिएफ दोलोजों थानानै हाबा मावगोन आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया गोबां भट मोननानै देरहासार जागोन बेयो रोखा जाबाय होननानैबो सभाराम बसुमतारिया दाबि खालामदों मख'नो गोनांदि दानि बिदिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जि हारिया बिपिएफ दोलोखौ एंगारनानै बिजेपिआव हाबहैदोंब्लाबो रावबो रायजो राजाफोरा बिपिएफ नागाराखै बिपिएफ दोलोआ दाबो गोख्रोङैनो दङ होननानैबो सभाराम बसुमतारिया बुंदों आसामनि सोर मन्थ्रिया बेसेबां जाफुंसारदों थांनाय 5 दानाव सोर मन्थ्रिया मा मावखो बेनि सायाव नायबिजिरदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोरखारनि गासैबो बिफानाव थांनाय 5 दाननि खामानिफोरखौ नायबिजिरदों मख'नो गोनांदि कयनाधारा सोरखारि आलासि जिरायसालि नमायाव दिनै फुंनिफ्रायनो बानजायनाय सोरखारनि नायबिजिरनाय जथुम्मायाव गिबि मन्थ्रि शर्माया सोर एमएलएआ गावनि बियाबाव जौगाथायनि खामानि मावदों बेफोरखौबो नायबिजिरदों मिथिनो हानाय बादिब्ला दिनैनि बे सावराय जथुम्मायाव आसाम सोरखारनि गासैबो केबिनेट मन्थ्रिफोरजों लोगोसे मित्रजोटनि साफ्रोमबो एमएलएफोरा बाहागो लादों दिनै हरसिम सोलिगोन बे सोरखारि सावराय जथुम्मा मख'नो गोनांदि दिनै बिजेपिनि बिदायिनि दलनिबो मेल जथुमनायनि बाथ्रा पुलिस आरो खुंथाया ड्राग्सनि हेंथायै जेसेबां गोख्रों जादों बेनिख्रुइ गोख्रोंसिन ड्राग्स माफियाफोरा पुलिस आरो खुंथायनि सिगां खारो बेखौ फोरमान खालामदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव 10 कोटी रांनि आफिं हमनो हानाय जाथाया मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार पुलिसआ दिनै फुङाव गसाइगावनि श्रीरामपुराव गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गंसे ट्राकनिफ्राय 10 कोटी बेसेननि आफिं हमनो हादों मोनसे स्रोत सुलुंखौ लानानै क'क्राझार पुलिसआ सिग्रोमनायाव PBGFB 0162 नम्बरनि गंसे ट्राकनि थाव टेंकिनिफ्राय 10 कोटीसो बेसेननि मोन 20 पेकेट आफिं जब्द खालामनो हायो ओरैहाय पुलिसआ सिग्रोमनायखौ गुमुर मोननानै ट्राक ड्राइभारा गावनि गारिखौ गारनानै खारखुमा लांनो हायो होननानैबो पुलिस बिफाना सुलुङाव मिथिहोदों किड्स डेन्स रियेलिटी शो सुपार डेन्सार चेप्टार 4 नि चेम्पियन जाबाय आसामनि फ्लरिना गगैया शनिबार खालि खुंनाय सुपार डेन्सार चेप्टार 4 नि ग्रेन्ड फिनालेआव फ्लरिना गगैया देरहानो हादों सुपार डेन्सार चेप्टार 4 नि चेम्पियन जानानै फ्लरिना गगैया नोगोद 15 लाख रांजों लोगोसे गंसे जोंगा मागा ट्रफी बान्था मोननो हादों फ्लरिनानि गुरु तुषार छेत्रीनोबो नोगोद 5 लाख रां बान्था होदों शिल्पा छेत्री कुन्द्रा गीता कापुर आरो अनुराग बासुआ नायबिजिरनाय सुपार डेन्सार चेप्टार 4 नि ग्रेन्ड फिनालेआव फ्लरिनाजों लोगोसे गासै 7 फाइनालिस्टफोरनि गेजेराव दङमोन सानसित चानना पृथ्वीराज गंगारी एसा मिस्त्री आरो निरजा तिवारी 89 बोसोर सिगाङाव 1932 मायथाइयाव टाटा ग्रुपनि बिगोमा JRD टाटाया सोरजिनाय एयार इन्डियाखौ 1953 मायथाइयाव भारत सोरखारनो फाननांदोंमोनब्लाबो आथिखालाव 68 बोसोर उनाव टाटा ग्रुपआ भारत सोरखारनिफ्राय 18,000 कोटी रां होनानै बायफिनबाय मख'नो गोनांदि एयार इन्डियाखौ सामलायनायाव भारत सोरखारा सानफ्रोमबो 20 निफ्राय 25 कोटी रां खहा जादोंमोन जायनि थाखाय भारत सोरखारा एयार इन्डियाखौ फाननो गोनां जादों आथिखालाव टाटा ग्रुपआ भिस्टारा एयारलाइन्स आरो एयार एशिया मोननै एयारलाइन्सखौ सालायगासिनो दंखायो बेनिनो भिस्टारायाव 51% आरो एयार एशियायाव 84% बाहागो दङ नाथाय दा एयार इन्डियाखौ मोनदेरनानै मोनथाम एयारलाइन्सनि बिगोमा जानो हाबावबाय
साननो गोनां बाथ्राया बेसोदि जाय एयार इन्डियाखौ लानानै भारत सोरखारा सानफायाव 20 कोटिनिफ्राय 25 कोटि रां खहा जानो गोनां जादोंमोन। बे एयार इन्डियाखौनो टाटा ग्रुपआ 18,000 कोटि रांनि बायनानै बेसेबां मुलाम्फा खालामगोन बेयो गावनो गाव मोनसे सोंलु जानानै थाबाय। चिरां जिल्लानि बिजनी पानबारि रेन्जआव मानास हादोरारि हाग्रामायाव दावबायफैनाय दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो थाखाय हाग्रा बिफाना माथाम गान्दाखौ लाबोदों। आथिखालाव माथामबो गान्दाया पानबारि रेन्जनि हाग्रा ओनसोलाव दंसै। मख'नो गोनांदि सिगाङाव माफा मानैल' गान्दाखौ दावबायारिफोरा नुनो मोन्दोंमोन, नाथाय दा बांसिन नुनो मोनसिगोन। ओजोंहाय हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ बुंथिनाय बादिब्ला दावबायारिफोरनि दावबायनायनि थाखाय आथिखालाव मानास हादोरारि हाग्रामानिफ्राय आसाम सोरखारनि हाग्रा बिफान एबा टुरिजम बिफाना सिगांनिख्रुइ गोबांसिन रेभिनिउ बोखांनो हादों। बेयो मोनसे मोजां लैखोन। दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय हाग्रा बिफाना आरोबाव गोबां राहा खालामबावगोन होननानै हाग्रा बिफाननि मन्थ्रिया बुंबावदों। आथिखालाव भारत सोरखारा बेसेन नाङाजासे कर'ना एबा कभिड-19नि भेक्सिन होनाय मोन्नैबो द'जखौ लायाब्ला सोरखारि आसनिफोरनि जेबो अनसुंथाइ मोननाय नङा होननानै आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना फोसावलाइनि गेजेरजों फोसावदों। जोनोम जानाय आरो थैनायनि फोरमानलाइ दिहुननो थाखायबो आथिखालाव मोन्नैबो द'जनि भेक्सिन लानाय जानांगोन आरो बेनि अनगायैबो गलादार, हटेल बिगोमा, गुबुन गुबुन रोखोमनि फालांगियारि फसंथाननि बिगोमाफोराबो 100% भेक्सिन लानाय जानांगोन। बास, ट्राक, टेक्सि, अट' रिक्सा बायदि रोखोमनि गारि सालायग्रा आरो हेन्डमेनफोरा भेक्सिन लाथारनांगोन होननानैबो आसाम सोरखारा गोख्रोङै फोसावदों। दानिया दङ बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन समबार 10 अक्ट'बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेलसियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेलसियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेलसियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।